हाय सनाफोर दिनैनि दिनावबो नोंसोरखौ आरो फिन खेबसे बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदों बिसोरबो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायदो अन्नानै साबस्क्राइब खालामहरथारदो सनाफोर साबस्क्राइब खालामनो दाबावसै लाइक खालामहरदो शेयार खालामहरदो अन्नानै मादैया मा देखायनो रोंबावनो गोदान गोदान भिडिअखौनो लानोनो हालिया बे न'खरनि संनाय जानाय फेमिलिनि मावनाय दांनाय बेनोसै थु बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिन दे सनाफोर नोंसोर जोबजासिम नायलांदोलाय आंजों दिनैनि दिनाव लोगोसे थाफादोलाय दे सनाफोर आथुर आथुर जाथारलायबाय नै हांसोआबो नै खावसेया फैयासैलाय दुस्त दुस्त हांसोफ्रा दाउआबो नै खावसे गैया खेबलायलायनाय गन्द्रायावनो थानो नागिरा बिसोरो जा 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 बे गोदान सातथायाल' जायो न'नि फुरानायाथ' दादागिरि जाबाय हौ बैहायसो दे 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 दाउफ्रालाय खावसे बैसोर फैबावा नोंसोर सानैया दादागिरिया बिसोरो दैखराव खिनोबाल' फैयो दे नै मैखुना जोंना नायदो माबायदि जोंना मैखुना खाबाय नै सनाफोर गोबोरखिनि बेयो नै बेलाय बे थफि दंबावो जों नाजों संसैलाय सनाफोर ना एवनायखौ देखायबाय थायाखै आङो अखाबो हादों नालाय बिदिनो अखा हानायजोंनो खोनानाय नंला सनाफोर जि अखा हादों ना होसनबाय नै सनाफोर टमेट'आव सनाफोर नै मिस्ट्रिबा थांबाय जोंनाव नै तेजपुरनि आलासि फैदों सनाफोर लामा आन्दायदों बिसोरो जोंनि न'खौनो हावरि दावखि फारजोंसो थांदों आन्दायनानै जोंसो हमनानै लाबोबाय बिसोरखौ हटेलाव थानाय ओरै सिदा फैबानो जिरायदो मिस्ट्रिफ्राबो थांनो नागिरबाय नै मोसौ गलियाव मोसौ खास'जोब्बाय जोंहा जिरायदो ओंख्रिया मोनबायानो सनाफोर जोंना नै बारा बिदै होआसै दालिबो दंखायो आलासिया थांनो ओंखारबाय जोंहा लामा आन्दायग्रा आलासिफ्रा नै थांबाय गारि गाखोबाय तेजपुर राङापारानि आलासिफ्रा बाय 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 मालाबा फैफिनदो आन्दायला दे एबार औ मिथियो दे बाय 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 सनाफोर नै ओंखामा जानोसै जोंहा ओंख्रिया जाबाय टमेट'जों नाजों थास' बिबारजों मैथाजों ना गोरान होनाय खायला एवनाय खिन्थु गोखाजों गोखैजों जानाङामोन माथो खालामबावनो ना बाथोन संख्रि लाबाय दा बानलु लानोसै सनाफोर जानायखौ स्टार्ट खालामलांसै अखा हादों दे बारा क्लियार खोनानाय नङा सनाफोर
जानोसैनो नै सनाफोर टमेट'जों नाजों अखा हानायजों मोजां नुनाय नंला दे खर' मर'सो जोब्बाय नै मादैना थांलाय फैलाय जाबाय आरो जाबायल' दैया गुदुंखासो मोनायाव देखायाबानो जेबो गैया आंहा भिडिअ'आ खायला जानोसै थास' बिबार जाबाबो ओंखाम नांला आरो दा जानोसै ने थास' बिबार गैयाहाय मा जाखो जाफ्रायखो ना माखो सोब बिस रायजोफोर गावबागाव जाबाय गावबागाव सुनाय अखा बोथोराव ना खर' हरदों आङो माखौ जाथावसो जायो मोनथाम मोनब्रैबाबो दालिखौथ' लाफायासै मैथाजों जाजाबबाबो जेबो मोनासै जायाखै संख्रिया खायलाखौ जायाखै हा मा होनो गोखायानो गैया नाजों गोथावसो जाबावोमोन ना दे खायलानि खोथा रायलायदों सनाफोर बिमाजों बेयो जानो हायानो बिसोर ओरै साइडआव जादों नालाय भिडिअ'आव आंहाल' थानाय जाबाय सनाफोर जाखांबायानो आङो भिडिअ'खौल' अननानै जोबजासिम नायदो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामदो सनाफोर मोजां मोजां कमेन्ट लिरहरदो बिदिनो लोगो मोनबाय थागोन मादैखौ बा आब'खौ दिनैनि भिडिअ'खौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय सनाफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय